Má thì nó sẽ làm thế đấy. Ra đúng không vậy? Good morning.
hari naंगौमोन होनबासो आं setelah hadiah naंगौमोन hadiahबो आंनिया गुफुर बोरैबा नों दिनै हराव hadiah होदोंमोन आं दिनै हराव hadiah होबाय मोनदों गोमो मोनखानाय आं आंनिखौ बोरै नांबाय मोनदों गारथेवग्रा गारबाया एसे बुया जासो दङ ओमफ्राय गोदान लाबोनायमोन गोदान लाबोथ'नाय जायाखै आरो मागो सौसि लाबोगोन ओमफ्राय दा बिदिनो सोलिथ'नोसै आरो हादै आरोना ओंखायनो गुफुर नुबाय आरो आं होखाङासै गोसोखांदोंमोन ओमफ्राय होआ ओरैनो हासै हासैसो मोनगोन आरो मिथिनाय मोनबाय yang ke bis tinggal ada sini ya teng mau थांफा थांसि दा जुदो नोंसोरो मा खालामदोंमोन आब' नोङो आं माबा खालामदोंमोन गावदां बाजारनि पक'रा खालामदोंमोन जोंबो जागोन ना दा हानायखौ नायनि दा लानोसै अबे लिरनिया दे लिरदो जल्दि ओमफ्राय बड'लेण्ड मा लिरदो नोङो औ दे लिरनो सान्दुं गोसाथार जादों नामा जायाखैलै आं टाइमा बेसे जाखो अ 7:30 जाबाय 7:30 निफ्राय लायोमोन आरो आङो सालांनि खिथाबखौ एसे साइड खालामनाय खोनादों खोनायाखै खिथाबखौ एसे साइड खालामनाय नोंसोरनो गावदां बाजारनि बग्रा लाबोबाय आङो एसे साइडआव दे जाग्रो लोंग्रो दे दिनै सुनिबारसोखा एसे फाल्थु जाबा बरजाला फिथाखौ मोनब्रै लाङो मोनब्रै लानांगौलै मोननै लाबावनांगौलै एसे गेदेरखौ लानांगौ हायो नामा दे होमबालाय आंनालाय माबोरै मोनखाङो आं मा मिथिगौ दे कर्नाटक आं माहाजोन ना एसे आं माहाजोन आं दै बिदिमोन ना र' बड'लेण्ड नोंना मोनथामल' जादों ना मोनब्रैल'मोन ना मोननैल'मोन ना ओमफ्राय नोंना मोनथामल'मोन ना लैथोमानि पेपार दिनै ओमफ्राय खालामनानै बायला दं Saya kau tahu tahu na. Oh, aku nak bentuk aku nak pasal. Oh, ini barde. Barde pasang ni mesti jangan kau tahu nengge. Pusing kan? Jom jangan nengge. Jom kalau barde pusing rumah dah lain na. Masih mau dulu pada. Macam pusing aku rumah dah lain tu. Mati tu. Mà nó sức hết nên lại. Kita aku berjumpa kelas bapak.
yang bapak dah, ada nak terus kita kuden boleh deh. Dia selek dah, di sana. Iya rasa naya, badan ini rasa. Nung suruh berdiri nama. Kenapa? Boleh malah kita. Halo. Angin dulu. Dia babu. I am Ponji Demari. I am reading class 5. Thank you. Neng nyong pun dah. Sampai senengah kita neng nyong kau. Kangen dale. Ayo, lagi sudah ya. Mau kau yang maksa. Neng nyong mama. Hello, Melina. Ayo, jangan. Dia zara dia. Melina. Dia bangun manja ke? I am Ponji Demari. Dia bangun nyong kita. Hello, I am Loita Maram Shari. I am reading class 5. Bangun nyong kita. I am Bikhwu Demari. Reading class 5. I'm gonna class 5.